First of all, रायजो राजाफोरखौनो माने बुंगोन आरोना एकदम साबायखर बावहरगोन गोसो गोरबोनिफ्राय एसेबां अननायनि थाखाय ओमफ्राय माने बुंनो थांबाथ' बे मोनसे जोंना ड्रिममोन आरो हानिनाबो माने जे मालाबा बिदि माने सिबम प्रडाक्शना एक्चुअली जोंना फिसालानि मुङाव जों खालामदोंमोन आरोना थ' बिदि मोनसे फार्स्टआव जों ओरैनो एलबामफोर माने बानायबायमोन बे उनाव लासैनो सानबाय जे मोनसे मुभिबो बानायनांगौ मोजां हायोबा माने थ' बिथाङा एक्चुअली गोसो दंखायोमोन बिदि भुटानिस बे स्ट'रिया माने बिनि गोसोआव दंखायोमोन आरो मालाबा बानायगोन होननानै थ' दिनै बेनो आरो ड्रिमा फुलफिल जानाय बायदि मोनदों ओमफ्राय गोजोननाय मोनदों बेखौथ' बुंनांगोन बिथाङा खस्थ' बिराद हार्ड वार्किं माने बेनिखायनो मा होनो आरो जेसे हागौ बिथाङा जेसेखिनि खस्थ' खालामनो सब खालामदों स' माने दिनै बेनि फ्रुट माने फिथाइखौ दिनै मोनदों रायजो राजाखौथ' बेखौनो होनगोन दिनैसिमथ' बिराद अनदों बिदिनो अनसायबाय थागोन होननानै आरो माने मिजिं थियो ओमफ्राय आरोबाव होनबासो बिथांमोना जुदि बिदि अनसायो जोंनि मुभिफोरखौ बानायदों जिहेथु खस्थ' खालामनानै एसे नायफैदो फिडबेकफोरखौबो होदो आरो गोरोन्थियाथ' जाखायो अब्लाबो फिसा जों होना जे बिराद पारफेक्ट होननानै थ' मोजाङै जुदि फिडबेकफोरखौ मोनोबा आगोलाव मुभिफोर आरो बानायनो जों नाजागोन आरो साबसिनसो साबसिन माने ट्राइ खालामगोन आरो जोङो सानो डेफिनेटलि सानो मानोना दिनैबो जों नुदों गोबाङानो माने मोनथामल' हल थानायखाय माने गोबां मानसियानो नायनो लुगैदों खिन्थु नाथाय फैनो हायाखै क'क्राझाराथ' गोजान जायो ओमफ्राय माने स्क्रिनाव माने दा बेनि थाखायनो प्रजेक्टराव देखायनांगौ जादों खिन्थु आं मोनसे खोथा बेयाव फिल खालामदों माने प्रजेक्टराव जेब्ला स्क्रिनिं जादों थारमाने जों इफि जेब्ला गवायाव माने स्क्रिनिं जादोंमोन बा बेंगलराव स्क्रिनिं जादोंमोन बे क्वालिटिखौ थारमाने दिनै आं गल्ड फिल्माव नुदों खिन्थु ओमफ्राय मैया दाखालि इउनिभार्सेलावबो एसे जों थारमाने क्वालिटिखौ एसे माने माबा नुदों आरो खोमसिया थारमाने मानसिफ्रा एसे कमप्लेन खालामगासिनो जे खोमसि एक्चुअलि प्रब्लेम माने मुभियाथ' नाइट शट दङ नंगौ खिन्थु बे माने क्वालिटिखौ बे स्क्रिनाव नुवाखै आरो ना माने एसे प्रब्लेम जादों स' बेनो आरो जुदि मोजां हल थायोबा दिनै बै क्वालिटिखौ जिखौ जों गवायाव स्क्रिनिं खालामनायाव नुना माने नायनो मोन्दों रायजो राजाफोरा बे क्वालिटिखौ माने मोनगौमोन आरो नाथाय दिनै जोंना हल गैया बेनिखायनो पर्दायाव देखायनांगौ जादों थ' इमान मोनसे माने इन्टारनेसनेल लेभेलाव सायख'जानाय मोनसे मुभि बेखौ थारमाने रायजो राजाफोरा बे मुभिखौ मोनाखै जिखौ जों माने नुदों ओंखायनो हयथ' हमनो हायाखै बारा खिन्थु दिनै आं सानदों जिखिनि माने रायजो राजाफोरा माने गल्ड सिनेमायाव नायदों बिथांमोना गाज्रि मोनाखै बायदि आं सानदों आरो रिभिउफोरखौ मोजां मोनो बेबोथ' कालचारेलाव माने इन्ट्रेस्ट दंखायो स' ट्राइ खालामगोन जोंथ' आरो ट्राइ खालामगोनसो बुंनो हागौ बाखिथ' इसोरा बेनि सायाव